बै एसे हाग्रा ओरैनो बावखुंग्रिनो दुरुकाटा बावखुंग्रि नुहैसिगोन माबायदि मोनगोन दाहायसो इन्टारेस्ट जागोन दाहायसो जै उन्दुबावनांगोन दा मा मोनखो बरपेटा जानो गासिनो बास जोंनि बरि एखेबारे मा खालामगोन दालाय मा खालामबावगोन थानानै ओंखाम जानोसै ओमफ्राय औ दे ओरै लागोमोन बा लाजायो ओमफ्राय जोंना माबाया अबाव बाथरुमा बेडरुमा बाव ओइयावसो इयाव ओंखाम संग्रा र' दसे बरिया नै बाव जोंना बेडरुमा नैहाय फैनायमोनलाय आं जुन ना मा मासाव फैदोंमोन माथो जुन मास मोनदा जुन मासबा बे न'आव गैयामोन दालाय नै फाक्का बानायबावबाय मालायसो फाक्का बानायबावबाय न' गैया होनबावो ओंखाम जानोसैबा ओंखाम जानोसै नै ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय बेदर दोङो दा अमा बेदर बेदर गैयानो आलासिनो होआसै मिरामिस ओमफ्राय माबा मोनसे होफैनो नागिरदों र' मोनफैयाखै नेगासिनो नास्ता आरो दै गोथार लोक्षि रसफोर जाया बे आखाइ सुगोरसै दे नै ओंखारहांबाय थांनो बावखुंग्रि एबा रेडि जाहांबाय रिदिदा सासेयाव नै सिखारदो ओंखारदो जाबाय रेडि गानलाबायदोसो स्रां स्रां जाजोब्बाय गवा मा लाबोखो जानोसै फुंनि एम्फौ लाथालायबाव नै मैथाजों बानायदों जासिगोनबा जानोसै गारिया नेगासिनो ओमफ्राय जोंहासो हास्लाबाखै आइयो नै सासेया बि थांसै आरो नोङो ओंखारदो दे देलायदो जाखाबाय इस आं जाले दा आपेल जानांबाय नै माइब्रा लोंनानै गोबाजोबदों मोनदों माइब्रानि मस्लाखौ माइब्रा थिंख्लि दिहुनलायबाय नै नायखुमाहैला बिसोरनि माइब्रा थिंख्लिखौ मोनसे दं नायनो माबायदि नै आयलाय मैया लोंबाय बेखौनो आरोबाव दंबायो मोनसे खेवथ'ला बेखौ